गिबियावनो निउस पर्टेल नोंथांमोनखौ जोंनि बे इको टुरिज्माव बरायग्रोनाय थाग्रोबाय। जोंनिया निजोरा इको टुरिज्माहाय फैगौ 17 तारिख गाबोन सानसे समफोरनो सैटारडेआव सुनिबाराव 11टायाव जोङो ग्रेन्ड ओपनिं सेरेमनिखौ लानाय जाबाय। दा बेवहाय जोङो माखासे इभेन्ट्सफोर लानाय जादों, जेरै ओपनिं खालामखांनानै 11टायाव ओपनिं खालामखांनानै जोङो मोनायावहाय एसे रंजानो थाखाय जोङो साखाफारा जादों बोसोराव खनसे हिसाबै। दा बेयाव जोङो मोनसे मिउजिकेल नाइट एबा कालचारेल प्रग्राम बेखौ लानाय जादों। बेयाव जोंहा मेथाइ रोजाबगिरि जोंनि ओनसोलनि गायकफ्रा सौफैगोन, जेरै नयन बरगयारि आदा, जेरै उदालगुरिनिफ्राय एलिसा बर', आरो जोंनि ओनसोलनिफ्रायनो बङाइगावनिफ्राय जोंहा दङ जोंहा थांनाय समफोरावहाय नेपाल हादरनि रियेलिटि श'आवहाय रानार्स आप मोननो हानाय जोंहा उपुसना रिजल सिस्टार बिनानाव बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैगोन। आरो जोंनि ओनसोलनि दादगारि ओनसोलनि हाथिसारनि जोंहा जम्बो बेन्ड होननाय दं, बिथांमोनाबो जोंजों बाहागो लाफैगोन। आरो रुनिकाटा ओनसोलनिफ्राय जोंहा फेस्ला बुंग्रा एक्टर दङ, बिथाङाबो जोंजों बेयाव बाहागो लाफैगोन। आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि माखासे गायकफ्रा बा मोसाखावरि बिथांमोनफ्रा जोंजों बाहागो लाफैगोन आरो बेयाव बे हाबाफारियाव। दा बे हाबाफारियाव आङो 17 तारिखआवहाय जे रंजानो थाखाय बा एन्जय खालामफैनो थाखाय जोंनि साफ्रोमबो जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजा लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजोंहाय नोंथांमोनखौ हांख्रायहरनाय जाबाय आरो जाहाथे जोंनि बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो। ओरैनो ओइदिनखालि जागायजेननाय बा ग्रेन्ड ओपनिं हिसाबै एन्ट्रिनि फिसफोरा मारै लानाय जादों नोंथांमोना? दा बेखौथ' मा बुंनो, जोंनि ओनसोलावहाय जोङो हाइ क्वालिटि बा हाइ एमाउन्ट लानानै जों सोलिनो हाया, जाहाथे बयबो समानै जोङो मोजाङै सोलिलांनो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो पार मेम्बार हिसाबै सासे मानसिनि थाखाय बाव हाबफैयोब्ला ओपनिंनि थाखायहाय ओपनिं सेरेमनियावहाय 50 रां लानाय जागोन, कार हिसाबै नङा। आरो पार मेम्बार हिसाबैसो जों लानाय जागोन। आरो जेनेबा कार गंसेयाव सासे फैनो हागौ, जों बाव जुदि 500 लायबाथ' जानाय नङा, नङा होमबा? ओंखायनो पार्किंआ फ्रि, जों मेम्बार हिसाबै लानाय जागोन आरो 50 रां, बेखिनियानो। ओरैनो देग्लाय पिकनिक स्पट हिसाबै गोदान स्पेसियेल मा एड खालामनाय जादों नोंथांमोननियाव? स्पेसियेला बेनो, जेरै ब्रिजफ्रा जेरै थांनाय बोसोरावहाय एसे आलादामोन, देग्लाय एसे आलादा जाबाय, गोदान जों साजायदों। बेजों लोगोसे जोंनि बेवहाय थांनाय बोसोराव जोंहा मा दंमोन, बोटिं सिस्टेम गैयामोन, नाव जावनाय गैयामोन। जों नाव जावनायनि थाखाय एसे एन्जय खालामनो थाखाय नाव बेखौ जों लाहार फाहार खालामदों। आरो लोगोसे जोंहा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा जे बाव पिकनिक जानायाव फैफागोन, नङा होमबा? दा बिथांमोनखौ एन्जय खालामनो थाखाय जोङो बाव बेलुन गाखोग्रा, नङा होमबा, बेखौ जोङो लाबोनाय जादों। आरो लोगोसे देग्लायहाय माखासे भिउफ्रा एसे आलादा, जेरै सुइस गेटआ बोरायबायमोन, रं गैयामोन थांनाय बोसोरावहाय, देग्लाय रं होबाय, बिराद मोजां नुदों। आरो लोगोसे बैग्रि बिफांफ्राबो मोजां नङामोन, देग्लाय मोजां एसे बिफांफ्रा देरबाय। फिथाइफोरखौथ' थांनाय बोसोराव जिबायदि मोनजादोंमोन देग्लाय साबसिनै मोनजागोन। आरो लोगोसे माखासे जोंहा मानसि हिसाबै माखासे सुबिदा उसुबिदा जायो, जेरै फायखानानि थाखाय, नङा होमबा, टयलेटनि थाखाय सुबिदा दं। थांनाय बोसोराव एसेबां मानि मोजां नङामोन, देग्लाय जों साबसिन खालामदों आरो जाहाथे प्रब्लेम जाया, बेखिनियानो। आरो ओरैनो माखासे अर्गानाइजेसनफोरनिफ्रायहाय माखासे माबा नेम निथिफोर होदों, जेरै फेग्रा मुवा बेसादफोरनि सायावबो होदों। आरो बेफोराव नोंथांमोना माबायदि बेबस्था लादों? बे बेलायावहाय आं बेखौनो बुंगोन, जोंहा देग्लाय दखान एबा हटेल होनायनि थाखाय मोनसे दानि फोसावनाय SOP जों खाब जानानै जोङो रुल्स एन्ड रेगुलेसनखौ बिथांमोननो जों होनाय जादों। आरो बै रुल्स एन्ड रेगुलेसनफ्रा जाहैबाय मा, दखानावहाय अपेनलि एलकहलखौ फाननो मोननाय नङा। आरो बिथांमोना बे स्ट्रिक्टलि जोंनि कमिटिनिफ्राय दङ। आरो जाय दखानदारा जोंनियावहाय एलकहल फाननानै जोङो नुगोन अपेनलि फानदों, बिथांखौ जोङो फाइन लानाय जागोन। बेखौ डाइरेक्ट बुंबाय 10,000 फाइनखा बियो, बेखिनिखौ बुंबाय। आरो एलकहला एकदम फ्रि, आरो न' डाउट जों लाबोनानै लोंफैनाया बेयाव आलादा खोथा, जेनेबा बाव जुदि एभेलेबेल मोनोबाथ' माबा मोनसे जायो नालाय, ओंखायनो जोङो एलकहलखौ जोङो हटेलफ्राव फाननायखौ जोङो बिराद स्ट्रिक्टलि जों एक्सन लानाय जागोन। आरो बेखिनि। आरो मोनसेबाव माखासे मानसिफोरा पिकनिक जानानै फैनायनि नामावहाय बांद्राय फेलाबायनानै बाइकफोरखौ साब्रांलाबायो, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा आं बेखौनो खावलायगोन, जोंना निजोरा इको टुरिज्म इक' बुङोब्ला नोंथांमोना मिथिखागौ,
दा बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे लोंनानै जानानै बाव मोनसे गाज्रि आबहावा खालामनो नाङा इयुननि थाखायबो जोङो फिउचारनि थाखायबो सिदा खालामनांगोन आरो ओंखायनो बाइकफोरखौ लोंनानै जानानै सागदावनो नाङा नर्मालि सालायलां थां जोंहा जेबो अबजेक्सन गैया ओंखायनो आं बेखौ खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ नोंथांमोना अभार हिउस माबा लोंनानै जानानै बांद्राय माबा जानो नाङा जे नोंथांमोना नोंथांमोननि डिसिप्लिनखौ जाहाथे लाखियो आरो जुदि मानियाब्ला जेरैबायदि जोंहा नेम कानुनफोर दङ जों बेजों थांगोन आरो बेखौ खावलायखानाय थाबाय बेनिफ्राय जोंहा बे जायगायाव एसे हाद्रिफोर जायो हाद्रिनि थाखायहाय जोङो हाद्रिखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो दै টেंकी सारनायनि बेबस्था दंखायो बे एनि टाइम सोलिगोन आरो बेबायदि নিউজ চেনেলক ধন্যবাদ দিম কিয়নো আপোনালোকে এপাক কষ্ট কৰি আমাৰ মাজত উপস্থিত হৈছে আৰু লগতে নিজৰা ইকো টুৰিজম যেনেবা যোৱা বছৰ আপোনালোকে দেখিছে এই বছৰ নতুন পদ্ধতিৰে আপোনালোকে দেখা পাব আপোনালোকে ভিউত চাব কেনেকৈ আছে আমাৰ 17 তাৰিখত অপেনিং আছে 17 ডিচেম্বৰ এইটো অপেনিঙত আমি 11টাত লোৱা হৈছে আৰু লগতে কালচাৰেল নাইট ৰখা হৈছে তাত আমাৰ ছিংগাৰ সব লোকেলৰে আছে যেনেবা ওদালগুৰিৰ হয় এলিছা বড়ো আৰু লগতে নয়ন বৰগয়াৰী তাৰপাছত নেপালী সম্প্ৰদায়ৰ পৰা আছে ভইচ অফ নেপালত মানে ৰণাচৱ হৈ অহা উপাসনা ৰিজাল আৰু অঞ্জন নেৱাৰ আৰু লগতে দাঁতগাড়ীৰ জম্বো বেণ্ড আৰু মিমিক্ৰি আৰ্টিষ্ট বৰুণ শৰ্মা সিহঁতে আমাক পূৰা এনজয় কৰিবলৈ সিহঁতে আগ্ৰহী আমাক 17 তাৰিখত আমাক দেখা পাব ইয়াতে স্পটত আৰু এই বছৰ স্পটত সুবিধাসমূহ বিভিন্ন ধৰণৰ আছে যেনিবা যোৱা বছৰ আপোনালোকে হৰ্চ ৰাইডিং দেখিছে আৰু দলং দেখিছে এই বছৰ দলং দেখিলে যোৱা বছৰ লণ্ডন ব্ৰিজ আছিল এই বছৰ হাওড়া ব্ৰিজ এনেকৈ আমাক পূৰা ছিষ্টেমত গৈ আছে আৰু দলং নতুন ষ্টাইলত আছে এই বছৰ আৰু লগতে আমাৰ স্পটত কিবা বটিং ছিষ্টেম আছে এই বছৰ আৰু বৈগৰী গাছবিলাক পূৰা ভালকৈ সজাইছে আৰু বৈগৰী আমাৰ এই বছৰ আমি ফ্ৰী দিছোঁ বৈগৰী আপোনালোকে খাব পাৰিব আমাক পইচা পাতি নালাগে আৰু লগতে হোটেলবিলাক এভেইলেবল আছে আৰু ইয়াত আৰু তাৰপাছত আমাৰ এই বছৰ আমি টিকেটটা এনেধৰণে কৰিছোঁ এন্ট্রি ফিস আমি মানুষ হিসাবে মাত্র লম বেশি না লম আমি কম হিসাব মাত্র 50 টাকা এই রকমে আমি লওয়া আছে মানে গাড়ি সারি আমি সব ফ্রি পার্কিং ফিস ফ্রি খালি আমি মানুষ মাত্র 50 টাকা লম মানে গাড়ি লৈ কিনে আমি গাড়িটা ফ্রি পার্কিং মানুষ 50 টাকা আমি খালি লম হিসাবে এইটো প্ৰথম দিনৰ ওপেনিং কৰা সময়ৰ হ'ব না পিছতে এনেকুৱা হ'ব পাছৰ টাইমত আমাৰ ব্যৱস্থা আছে যেনেবা কাৰ পিস আলাদা হ'ব বাইক পিস আলাদা হ'ব এইটো নেক্সট দিনত ওপেনিং দিনত আপোনালোকে গম পাব কি সিস্টেম আছে এতিয়া আমি না কম কি সিস্টেম হ'ব আপোনালোকে পিকনিক খাব আহিলে আপোনালোকে গম পাব আৰু লেট্ৰিন বাথৰিং এভেইলেবল এই বছৰ টেনশ্যন নাই সব ফ্ৰী আছে ৰাইজক কি আহ্বান জনাব আহিবলৈ ৰাইজতে যোৱা বছৰ আমাক চাইছে চাই কিনে বহুত সঁহাৰি পাইছোঁ ওয়েলকাম আমাৰ পৰা একদম আপোনালোকে আহক এনজয় কৰক আমাক ফুল্লি হেল্প কৰক আপোনালোকে আহিলে আমিও একদম ভাল পাম মনৰ পৰা এতিয়া আমি আপোনালোকক খুজিবলৈ বিচাৰিছোঁ ধন্যবাদ